salah putihnya memang Mari haba zai be oka. Anaya Brahmani, ada Langpwigwnda, megadekku Mwsanai dintikan. Beawai first stanza dintikan Bwisagu bothorau जेब्ला सफैयो जोङो दुगैस्रां लोबस्रां गावखौ साजायनाय गावखौ देलायनाय बिनि नेक्स्ट स्टेन्डआव दिन्थिगोन आङो आगर फालि आर'नाइ फालि जि दानाय बेखौ ओमफ्राय बिनि लास्टआव दिन्थिगोन जे बैसागो बोथोराव जोङो माबायदि सौराइ फिथा सौराइ देनानै जायो बेनि सोमोन्दै गोजोन्थों
नोंथां Chayasri आबौआबो बेसेबांबा गोजाननिफ्राय जोंनि